खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला बिपिएफ हान्जानि खौरांगिरि मेल। बिपिएफ हान्जाया उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन होननाया नंखाय बाथ्रा। बिपिएफ हान्जानि सोद्रोमा लाना गिदिंनो मोना, बिपिएफ दोलोनिफ्राय रिजाइन होनांगौ। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बिपिएफ हान्जानि खौरांगिरि मेल लानानै। बिपिएफ हान्जाया एनडिए पार्टीजों एलायन्स थानायखाय बिटिआरनि बायजोआव बिजाथि होनाय जायाखै। थिग बेबादिनो सनितपुर जिल्लायावबो रावखौबो बिजाथि होआखै। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ एनडिए हिसाबै बिजेपि दोलोनो भट होनांगौ होनना सनितपुर जिल्ला बिपिएफ आफादगिरिनि ब्रजेन मोसाहारिनि दैदेननायाव प्रेस मिटनि गेजेरजों बिजेपिनो भट होनांगौ होनना बयखौबो खावलायहरदों। 65 नं दिकेजुलि बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव गेलेनो नागिरनाय अनसुमा बसुमतारिया बिपिएफ हान्जानिफ्राय रिजाइन होनांगौ होनना दाबि खालामो। लोगोसे बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै गिदिंनायखौ नागारनांगौ आरो माखासे बिपिएफ सिम्बलफोरखौ लानो मोना होनना बुंथिदों। ओनसोलारि बोथोर बिगियान बिफाना हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव अरायसम अखा हाबाय थानायनि सम्भावना दं होनना फोसावदों। बेबादिनो माखासे जायगाफोराव घन्टासेयावनो 70 आरो 80 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा फैनो हागौ होननानैबो फोरमायथिदों। बेबादि बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि फोसावदों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव अरेन्ज एलार्ट आरो येलो एलार्टबो फोसावनाय जादों। उदालगुरि, बरपेटा आरो नलबारि जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों। बे जिल्लाफोराव अखा हाबाय थानाय, थामहिनबा अखाया खनले खनले हानायनि सम्भावना दं होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं धेमाजि, लखिमपुर, कार्बि आंलं, काछार आरो शिबसागर जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावनाय जादों। बेनि गेजेरावनो चिरां, कामरुप जिल्लाफोराव सारअन्थाइ गावनायजों लोगोसे अखा हानो हागौ होनना बोथोर बिफाना सांग्रांथि फोसावदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनिफ्राय सोमजिनाय जेंनाफोरखौ लानानै हादोरनि नोगोरारिफोरखौ खौसे जानो खावलायदों। बावैसो सिगां बिथाङा रेडिअ हाबाफारि मन की बातआव सोनाब एसियानि दाङाबाजिनि जाहोनाव हादोराव सोमजिनाय जेंनाफोरनि सायाव नोजोर होनानै बुंदों दि नोगोरारिफोरखौ बे समाव सांग्रां थानो आरो नंखाय रादाबफोरखौ फोथायनो नाङा होननानै बिथाङा बयखौबो खावलायहरदों। मन की बातनि गेजेरजों मोदीआ गल्फ हादोरफोरनि फारसे गोसो गोरबोजों साबायखर बावहरो, जायनि थाखाय बेयाव थानाय आरो खामानि मावबाय थानाय 10 मिलियननिबो बांसिन भारतारिफोरनो मोनफ्रोमबो रोखोमनि हेफाजाब होदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावोदि थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो जोंनि नुसुंसे हादोराव मोनसेनि उनाव मोनसे गिख्रंथाव दावहा सोलिगासिनो दं। दिनैनि मन की बातनि गेजेरजों आं फिन खेबसे हादोरनि 1.4 बिलियन नोगोरारिफोरखौ खावलायबावोदि जों बे चेलेन्जखौ मोगा-मोगि जानो थाखाय खौसे जानांगोन। आं गासै नोगोरारिफोरखौ सांग्रां थानो खावलायो आरो नंखाय रादाबनि बोलि जानाङा होनना खोथा होयो आरो बयखौबो खावलायो। बिथाङा बेखौबो बुङो दि दासान्दि जोंनि नुसुङारि हादोरफ्राव थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो गोख्रों दावहा सोलिगासिनो दं आरो दावहा जानाय ओनसोलफोराव लाख लाख भारतारि नखरफोरा एबा बाहागिफोरा दं। गुबैयै गल्फ हादोरफोराव खामानि मावग्रा नखरफोर, साख्रि मावहैनाय सुबुंफोर, बिसोरनि थाखाय थामहिनबा आं गल्फ हादोरफोरनि थाखाय अरायसम साबायखर बावहरदि बिथांमोना बेयाव थानाय 1 कौटिनि बांसिन भारतारिफोरनो गासै रोखोमनि हेफाजाब होयो। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि दुंहाव थासारि सोमजिनायखौ दासान्दि गोबां जायगायाव सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेराव नदुवार बियाबनि बिसायख'थि सिगांनो सोमजिदों मोनसे गिख्रंथाव हिंसायारि जाथाय। जाय जाथाया बिश्वनाथ जिल्लानि नदुवार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय तुपि ओनसोलाव जादों। जाथायनि बागै अजद होनाय मिथिनाय बायदिब्ला कंग्रेसनि बारग' एमएलए प्राणेश्वर बसुमतारिया बिजेपिनि सोद्रोमाफोरनि हान्जाखौ आखायाव फिसा हाथियारजों होसोनानै गाग्लोबदों आरो लोगोसे बिथांनि मददगिरिफ्रा गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला प्राणेश्वर बसुमतारिया हरखाबै बिजेपिनि माखासे मावथिफोरखौ गावनि जेकेट सिङाव लाखुमानाय सिखा फिसाखौ बाहायनानै सासे मावथिखौ गाग्लोबदों। नाथाय मानो गाग्लोबदों? मिथिनो मोननाय बायदिब्ला बारग' एमएलए प्राणेश्वर बसुमतारिनि गारिखौ गाग्लोबनायनि थाखाय बेबादि गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। खायसेया सन्देह खालामदों दि बे गाग्लोबनाय जाथाया सिगांनिनो, नाथाय समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों, जेराव मोनसे भिडिअ'। बेराफारसेथिं बे गाग्लोबनाय समाव माखासे सुबुंफोरा प्राणेश्वर बसुमतारिखौ हेफाजाब खालामदोंमोन होननानै अजद मोननाय जादों। बिसोरनि गेजेराव दं दिक्राय साहा बागाननि फोरोंगिरि अमृत हाजरिका, तुपिनि रेबुडी, मुरिसुटिनि दीपक भान्डारी आरो बगिबिलनि केमरा सेत्री होनना सिनायथि मोननाय जादों।
बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जाथायजों लोब्बा थानाय मोनसे भिडिअआ ससियेल मिडियायाव भाइरेल जाखाबाय। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों दि बे गाग्लोबनाय समाव दायनिगिरिखौ सिखाजों गाग्लोबनाय जादोंमोन। बेजों लोगोसे भिडिअआव माखासे सुबुंफोरखौ होसोनाय नुनो मोन्दों होननानै अजद होनाय जादों। दासिम सनितपुर जिल्ला सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बरुण पुरकायस्थआ फोरमायथिनाय बादिब्ला दासिम बे जाथायनि सायाव पुलिसनो जेबो केस रेजिस्टार खालामनाय जायाखै होनना फोरमायथिदों। दासान्दि इउपिपिएल पार्टीनिफ्राय ओंखारबोनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपि पार्टीआव जयनिं जानाय। बिपिएफ पार्टीनि खामानि मावनाय मोजां आदर्शफोरखौ नुनानै बिपिएफ पार्टीखौ अनसायनाय एबा बिपिएफ पार्टीखौ मदद होफैनाय नुनो मोन्दों, जेराव गोबांथार गुबुन गुबुन पार्टीनिफ्राय फैनानै बिपिएफ पार्टीखौ मदद होफैनाय एबा बिपिएफ पार्टीआव जयनिं जानायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो थांनाय माखासे सान सिगाङाव एबा थांनाय बावैसो सिगाङाव फिन आरोबाव गोबांथार गोदानै बारग' एनडिपिफोरा गोबांथार फैनानै बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टीआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स जिअ'ग्राफि हिन्दी हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि रमान्टिक एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि रमान्टिक एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुला आफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा